बर' हारि हिसाबै थांना थानांगौ बेखौ बयखौबो गोरोबलायनानै खावलायबाय। बैसागुआथ' जोंनि मोनसे बिराद गिदिर मोनसे फोरबो जाय फोरबोनि थाखायनो बर' हारिखौ सिनायो। दिनै जों बयबो मिथिगौ बर' हारिया बे बुहुमाव जोनोम जानायनिफ्रायनो थानायनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे फोरबो फालिनाय दङ जेरै दिनैनि बैसागु बोथोर मागो दमासि गोबां बोथोर दङ जोंनि गेजेराव आरो बे बोथोरफोरखौ लानानै आबादनि गेजेरजों लानानै जों बेफोर फोरबोखौ फालियो। दा बेफोरो जोंनि मोनसे बर' हारिनि मोनसे नेरसोन बेफोरखौ गारनानै जों थानो हानाय नङा। मानो होनब्ला बेफोरखौ जों गारोब्ला बेफोरखौ जों बावगारलाङोब्ला गाबोन जोंनि बर' हारिनिनो माखासे मुस्रिफ्रा गोमोरलांगोन। जों बेखौ लानानै जों गोबां आन्दलन खालामदों, बेखौ लानानै दिनै गोबां सोमावसारदों, बेखौ लानानै दिनै जोङो गोबां जुजिबोदों जायनि थाखाय बुहुमाव जों बर' हारिखौ थांना थादों आरो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहाय लानो थाखाय दिनै गासैबो बेफोरखौ लानानै जोङो जुजिबाय थादों, नाजाबाय थादों आरो बेनि गेजेराव बेखौ जों फोथांगासिनो। दिनै जोंखौ भारत हादराव मिथिबाय बर' हारिया मोनसे भारतनि गेजेराव मोनसे हारि। भारतनि गेजेरावनो बे बर' हारिया मोनसे सोद्रोम गोनां गावनि राव, गावनि हारिमु, गावनि आसार खान्थि, गावनि जानाय लोंनाय, दामनाय देनाय, गाननाय जोमनाय, धोरोम गासैबो दंजोबो। दिनै बेखौ बयबो मिथिगौ। दिनै भारतनि दिनै प्रधानमन्त्री होनना जायखौ जों बुङो आरो नखर मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथां, अमित शाह बिथां बिथांमोननि गासै दैदेनगिरिफोर होनना मिथिगौ। दिनै बर' हारिनि जिथु आन्दलन लानानै जिबायदि जोंखौ मर्डान एकर्ड खालामबाय बे एकर्डनि गेजेरजों दिनै बर' हारिखौ मोनसे सिनायथि होनो लानो हादों आरो बेखौ दिनै जोङो जोंनि हालामनि बर' गासैबो सुबुंफोरा बेखौ जों लाखिनांगोन। बे लाखिनाय हाबाफारिया जों बयनिबो बिबान। दिनै जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै जोंनि धोरोमफोरखौ लानानै जों फोरमायनांगोन, फोसाबलांनांगोन। जोंनि मेथाइया माबायदि, बैसागु मेथाइया जोंनि खाम सिफुङा माबायदि, बेखौ माबायदि दामो, दिनै आर'नाइ जिया माबायदि, दख'नाया माबायदि, दख'नाया मा आगर दङ, जोंनि गामसाया माबायदि, जोंनि सेरजाया माबायदि, जोंनि गंगोनाया माबायदि, बेफोर गासैबो जोंहा मोनफा मोनफा फोरोंनांगौ खोथा दङ। दिनै उन्दै उन्दै फरायसा फरायसाफोरनो इयुन जोलैफोरनो बेफोरखौ दिन्थिफुंनांगौ खोथा दङ। दिनै जों मिथिगौ जों बर'फ्रा खुंखा जायो, बे खुंखायाबो मा बुस्थु बेखौ जों दासिमबो जोंनि मानसिफ्रा मिथिया आरो खुंखाखौ होनोब्ला खुंखानि महर मैगङा माबायदि बेखौ गोबां सिनाया आरो गोखा गोखै होनोब्ला मा मा मैगं गोखा गोखै गोबां दङ बेखौ जों बुंनो हायो नङा। दा बेखायनो बे गोखा गोखैखौ बैसागुआव जों मानो जायो बेफोरखौ गोबां ओंथि दङ। दा बेनि गेजेरजों बर' हारिया मा सिनायथि होनो नागिरदों बेफोर गासैबो मोनफा मोनफा बिदिन्थि दङ। बेफोर गासैखौबो जोंनि इयुन जोलैफोरनो जानांगोन। दा बुहुमाव बयबो हारिफ्रा हारि हिसाबै थांना थानो थाखाय जुजिलायदों। बेखौ नारसिनलायनाय, बेनि सायाव थांनाय, बेखौ नाजानानै थांनाय बिदि गोबां सोलिबाय थायो आरो गोबां बुहुमाव हारिफोर दङ, हारिसाफोर दङ जाय हारिफ्रा गावनि राव गैयिनि थाखाय, गावनि धोरोम गैयिनि थाखाय, गावनि आसार खान्थि गैयिनि थाखाय, गावनि दामजु गैयिनि थाखाय गोमालांबाय दङ। जों जोङो जोंनि भारत हादरनि सिङाव जोंनि आसामावनो गोबां फिसा फिसा हारिफोर दङ जोंनि आसामाव। जाय हारिफ्रा दिनै गावनि रावखौबो बावलांबाय, गावनि धोरोमखौबो बावलांबाय, गावनि दामनाय देनायखौ बावलांबाय, गावनि गाननाय जोमनायखौ बावलांबाय, गासिबो फाफा फाफा मोनसे बावलांबाय। दा बेनि गेजेराव जोङो बर' हारि हिसाबै गावनि राव, हारिमु, आसार खान्थि, धोरोम गासिबो लानानै जों जुजिदों। जोंनि गेजेरावथ' जों दामनाय देनाय जोब्बायमोन, सेरजाफोरखौ दामनो बाबायमोन, दाबो सेरजाखौ गोबां दामनो नागिरा। गंगोनायाथ' जोबलांबाय जोंनि आखायाव, दा गंगोनाखौ जों लाबोफिननांगौ। दा बेखौनो नोजोर होनानै दानि जोंनि सरकारफ्रा जोंनि बर'नि गेजेराव माखासे दैदेनगिरिफ्रा बेखौ लानानै माखासे हाबाफारि मावदों। जाय हाबाफारियाव जोंनि दामनाय देनायखौ जों भारत सरकारनि गेजेराव जोङो मोनसे जायगा बानायबाय। जोंनि खामखौबो बानायबाय, सिफुं, जथा, सेरजा, गंगोना बेखौबो बानायबाय। जोंनि आर'नाइ, दख'ना, गामसा बेफोरखौ जों बानायबाय आरो बिदियैनो जोंनि माखासे जानाय लोंनाय बानायदोंमोन। बे गासैबो जोंनि बर'नि मोनसे दामजु, बर'नि मोनसे गाननाय, बर'नि मोनसे जानाय, बे गासैबो मोनसे जायगा बानायनानै बुहुमाव भारत सरकारनि गेजेराव बा भारतनि गेजेराव बेयो बर'नि मोनसे गुबै एंगारनो हायि होननानै जों सिनायथि होनो हाबाय।
दा बेखौ लांनांगौआ दानि इयुन जोलैफोरनिसो बिबान जागोन बेखौ जों बाहायलांबाय थानांगोन बेखौ जों लांबाय थानांगोन बेखौ जों खालामबाय थानांगोन मेथाइखौ जों रोजाबबाय थानांगोन नङाबा जों बेखौ खालामनाय नङा आरो गिबियावनो जोङो ससियेल मिडियायाव गोबां देंखोगिरिफोरखौ रोजाबनायखौ नुदों गोबां फावथायगिरिफोरखौ मोसानाय नुदों दा मालाबा जों देग्लायबो बर'नि जि बैसागु मेथाइ बे बैसागु मेथाइफ्राबो जोंनि बैसागु गोलैयाखै बहाबा नाथाय बेखौनो जोंनि बैसागु मेथाइ होननानै जोङो गोबां बुंनो लादों बैसागु मेथाइखौ जोङो मडार्न मोनसे मेथाइ बायदि नामजों दा गुबैयै बैसागु मेथाइआ माबोरै जानांगौ बेनि मोनसे बाथ्रा दङ दा बेखौ जोङो लाखिनो हानांगोन सोलायनांगौ जोंहा गोबां सोलोंनांगौ नाथाय बेनि गेजेराव गुबै बैसागुनि मेथाइआ माबायदि दामनाया माबायदि बेखौ जों लाखिनांगौ आरो बेनि गेजेराव देमसि मोसानाय बा देमसि मेथाइ दा देमसि मेथाइआ माबायदि जायो मा सोदोबखौ लानानै रोजाबो मा दामनाय दङ बेहाय बेखौ जों बिजिरनो नांगोन दानि जोंनि गाबोन देखायगिरिनिफ्राय माखासे बादायलायनाय दङ बिजिरगिरि बिथांमोना बेखौ मिथिनांगोन बा फोरमायनो हानांगोन जे देमसि मेथाइआ मा देमसि मेथाइआ मा दामो बैसागु मेथाइआ माबायदि जायो बिहामजो मोसानायनि मेथाइफ्रा माबायदि जायो सेंग्रा सिख्लाफोरनि मोसानायनि मेथाइफ्रा माबायदि जायो उन्दै गथ'फोरनि मोसानायनि मेथाइआ माबायदि जायो बेखौ जोङो लानो नांगोन आरो बिजिरनो नांगोन आरो बेखौ रोजाबनो गोनांगोन बिनि सायावसो मोसानाय कम्पिटिसननि माखासे पइन्टखौ दानो हायो दा बेखौ जों मिथिनांगोन बेखायनो जों बेखौनो जोङो बिजिर दिन्थिनो हानांगोन बे मेथाइफ्रा मा बाहागोआव गोलैयो आरो खुगा मेथाइआ मायाव गोलैयो खुगा मेथाइआ एसे आलादा जायो बेफोरखौ जों बे बाहागोफोरखौ जों मिथिनो हागोन आरो लानांगौ गोनांथि दङ बे थाबाय लोगोसे खुगा मेथाइ मोसानायखौ माबोरै मोसायो देमसिखौ माबोरै मोसायो आरो बैसागु हान्जाखौ माबोरै मोसायो बोराय बुरै ज' मोसाना माबायदि मोसायो बिहामजो गोजाब्ला माबायदि मेथाइआ माबायदि मोसायो बेखौबो जों बिजिरनांगौ दङ दा बेहायबो माखासे जोंनि मानसिफ्रा बेनि बाहागोखौ मोजां मिथिजोबा जायनि थाखाय मोसानाया मोजां जाब्लाबो मालाबा पार्टिसिपेसन मोनाबा बिदि बिबारखौ मोना प्राइज मोना जायो बेफोर गुबै बाथ्राखौ जों मिथिनांगौ दङ जियानो जा जोंनि बे निमा हालामनि गेजेराव जोङो बे हारिमुखौ मोजां लाखिनांगोन गोबां दुलाराय बर' फिसा आफादा जोंनि माहारियारि आफादफोरा माखासे दामनाय देनाय दोरोङारि दामनायफोरखौ फोरोङो खाम सिफुं आरो मोसानाय जथा बायदिसिना फोरोंदों सेरजाफोरखौ नाथाय दुखुनांथाव खोथाया बिसोर नांगौ फोरोंसेयावबो गोबां गोजाननिफ्राय दामनाय देनाय लाबोनाय माने मोसानाय फोरोंगु लाबोब्लाबो जोंनि मानसिफ्रा सोलोंनो गोसो गैया बुंनो थाङोब्ला जोंनि दामनाय सेंग्राफ्रा बे सेंग्राफ्रा बे दामनाय देनाय बायदिसिनाफोरखौ सोलोंनो गोसो गैया बे बिराद मोनसे दुखुनांथाव खोथा ओरैनो हिन्जावसाफ्रा बा सिख्लाफ्रा माने हाबा जानायफ्राबो सोलोंनोसै आवग्रिनाय दङ नुदों नाथाय हौवा मानसिफ्रा माखासे उनसि जालांथारबाय बे बिराद मोनसे दुखुनांथाव खोथा जुदि सेंग्राफोरानि इयुन जोलै सेंग्राफ्रा बेखौ मावलाङोब्ला बा खालामाब्ला इयुनाव सोर खालामगोन बा बेखौ सोर लाखिगोन बेखौ जों साननांगौ जायो बेखायनो बिथांमोना गार्जेनफोराबो बिथांगिरिफ्राबो बेखौ खावलायनांगोन जों उन्दैनिफ्रायनो बे हारि सिबिनायखौ होनांगोन हारिनि फारसे अननाय हारिनि फारसे साननो हानाय हारिनि फारसे मिथिनाय जोंनि राव हारिमु आसार खान्थिनि फारसे साननो हानाय बिजिरनो हानाय बे मोनसे गियानखौ जोंनि गार्जेनफोरा जोंनि दिथागिरिफ्रा बेखौ होनांगौ